खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थारैनो मख'नांगोन जे बे समाव बे गोजोनथाव खौरांखौ फोरमायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे फैगौ 15 आगस्तनि गेजेरावनो जे मुंख्लं नखरफोरनो गासैनोबो अनसुंथाइ होनायनि थाखाय बिथांखि लादों बिटिआर सरकारा। आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1992 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय प्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों। बे समाव मोनसे गिदिर खौरां जे मुंख्लं नखरफोरनो जाय बिथांमोना गोलाव सम बर' हारिनि थाखाय आन्दोलन खालामबाय आरो आन्दोलन खालामनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांबाय बर' हारिनि थाखाय जिउखौ बावसोमलांबाय बे बावसोमलांनाय मुंख्लं बिथांमोननि जे राङारि अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ बे समाव बिटिआर सरकारा होनायनि थाखाय बिथांखि लादों। फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जे सरकारारि जाखिनि हाबा दङ एबा भेरिफाइ खालामनायनि बिथांखि दं आरो बे भेरिफाइ खालामखांनायनि उनावनो एबा नायबिजिरखांनायनि उनावनो बे समाव मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइखौ एबा मानखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। थारैनो मोनसे गोजोनथाव खौरां मुंख्लं नखरफोर बे मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे फैगौ 15 आगस्तनि गेजेरावनो बे समाव जाय बिथांमोना एनडिबिनि मुङै मुंख्लं जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिमुंजों बा बिथां संग्राम खालामनायाव मुंख्लं जानाय आरो बिएलटिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे मुंख्लं जानाय नखरनो बे समाव राङारि अनसुंथाइ आरो मानखौ होनो थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। थारैनो मोनसे गोजोनथाव खौरां होननानै जों मख'नांगोन मानोना गोलाव सम बे समाव आन्दोलन खालामनानै जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांबाय आरो बे समाव बिथांमोननि जे नखर बे नखरनो राङारि अनसुंथाइ आरो मानखौ बिटिआर सरकारा होनो थाखाय सिगांदों। बावैसो सान सिगाङाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे मुंख्लं नखरफोरनो 397 जे मुंख्लं नखरफोरनो बे समाव बिटिआर सरकारा राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना होनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आद्रा थानाय जे गुबुन सोमावसारनायाव एबसुनि बिएलटिनि आरो एनडिबिनि जे आन्दोलनाव बा सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोरनो जे 15 आगस्तनि गेजेरावनो बिथांमोननो राङारि अनसुंथाइनि होनायनि थाखाय बे हाबाफारिया सोलिबाय दं आरो होनो नाजागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा। मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिबिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1992 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय प्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987 निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो। मुंख्लं नखरनि थाखाय बेनो जे एनडिबिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं नखर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं नखरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1992 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखर दङ जायफोर मोनाखै।
जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय प्राय 17,000निख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्टनि गेजेराव जों होनो नाजादों जाहाथे मुंख्लंफोरा 1987निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों, फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 3% 3% रिजार्भ खालामनाय जागोन जाहाथे मुंख्लं नखरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो।